धेमाजि जिल्लानि सिला बालिगाव गामियाव दं गंसे गोजाम बायला जिला अंगनाबादि सेन्टार। बे अंगनाबादि सेन्टारा दायो सोरलां बोरलां आरो बायला जिला जालांनानै अखा सेरनायनि नुथाय। दिनै सिला बालिगाव अंगनाबादि सेन्टारनि उन्दै उन्दै फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोन्दों। बे फरायसालियाव फरायनाय सा 40 फरायसाफोरखौ ओंखाम जाहोनाय लोंहोनायाव गोबां जेंना जानाय खौरांखौ फोरमायदों अंगनाबादि सेन्टारनि फोरोंगिरि आरो फरायसानि गार्जेनफोरा। फोरोंगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनानै बे न'खौ सरकारा थाबैनो रिपेयारिं खालामना होनांगौ। नैबे जोंना सिलाबालि गामिनि अंगनबादि स्कुला जोबोद गाज्रि अबस्थायाव गोलैनानै दङ। मानो होनोब्ला अखा थिङा सब जिजोबनाय, बिनि अखा हायोब्लाथाय जेबो क्लास खालामनो हाया। गथ'फोरा फैनानै थांफिननो गोनां जायो। माने सानसेबो मोजां मथे अखा हाब्ला क्लासखौनो खालामनो हाया। बिनिखायनो आङो जोंनि काउन्सिलनि बा जोंनि पन्सायतनि दैदेनगिरिफोरनिसिम खावलायनाय जायोदि जाहाथे बे अंगनबादि स्कुलखौ एसे नायफामनानै होयो आरो रिपेयारिं होनायनि बेबस्थाखौ खालामो आरो। ओरैनो जेनेबा जोङो थिं गब्लं उसुबिदा जायो, बिराद उसुबिदा। क्लासखौनो लानो हाया, जेबो संनानैबो जाहोनो हाया। गथ'फोरा फैनानै थांफिननो गोनां जायो अखा हाबाथाय, जेबो खालामनो हाया माने बिदि जायो। आरो नुखादों थिंनि अबस्थाया सब गब्लंजोबनाय। दाल' नङा, बोसोरनैसो जाबाय बे थिं गब्लंनाया। जों बयनावबो थांब्लाबो जों बिदि सुबिदाखौ मोनाखै आरो। ओंखायनो आं सानो जोंनि बे काउन्सिलनि बा जोंनि बे सिलासुदि पन्सायतनि दैदेनगिरिफोरा एसे नायफामनानै बे स्कुलखौ मोजां खालामनानै होयो आरो। बेखौनो खावलायनो सानदों आरो। दैदेनगिरिफोरखौ खावलायहरो सरकारनिफ्राय। दैदेनगिरिफोरा बुंब्ला खिजानो सरकाराबो एसे नायगोन खोमा बिदि सानदों आरो। दा जोबनायाव जिथुनाखि गथ'नि फरायसाफ्रा दङ बुरजानो, 48सो दं नामाथाय। 48 40 हमना ला आरो। गोबां होमबाथ' गोबां बुरजायानो दङ। गोबां बुरजायानो दङ। ओमफ्राय दा बे अखानि थाखायनो माने फोरोंनो हाया, माने बिराद उसुबिदा। क्लासबो खालामनो हाया। फैना दं, जों संनाबो जाहोनो हाया, स्कुलाबो अखानि थाखाय। ओमफ्राय बिदिनो वेटबो खालामनांगौ। दा दिनै जों 10 तारिखआवनो खालामजोबनांगौमोन, जों अखानि थाखायनो खालामनो हायाखै आरो। ओमफ्राय गार्जेनफोरा फैयो, गोबां बिमा बिफानि गार्जेनफोरा गथ'खौ दोनलांनो फैयो। गामिनि मानसिफोराथ' बयबो मिथिया स्कुला गब्लं ना मा, थिं गब्लं ना मा, बेखौथ' बयबो मिथिया। बेखायनो माने बिमाफोरा दोननो फैनायफोरा नुलाङो आरो, नुनायफोरा सानो आरो मोनथिजोब्बाय दाना अखा हाबा क्लास खालामनो हामारा, थारैनो नंमारगौ खोन्थाया होनना। बेखायनो बिसोर अखा हाबा हगार हरला जाबाय आरो गथ'फोरखौ। ओरैनो बर' स्कुल हिसाबै नायस'नासै ना माया सरकारा जेनेबा नोंसिनि? बिदिनो खोमा, जोंबोथ' बिदिनो सानो। ओरैनोबाथ' जों वाट्सएप माबा माबिफोराव जेनेबा आं सुपारभाइजारफोरनोबो हरो, बिदिनो गावसोरबो नायफैयो। ओमफ्राय हरगोन दङ रिपेयारिं, माथो हराखै। नेयै मेंलाय लांबाय दिनै। बे अंगनबादि फरायसालिनि मुङा मा नोंसिना? सिलाबालि गामि अंगनबादि सेन्टार। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाबालि अंगनबादि सेन्टार। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।